दिनैनि हाबाफारि बड'लेण्ड मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय दा बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो आखायाव लाबाय। खुंगा 22थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप खैराबारि 2022नि हाग्रानि लेखा सफैनो हानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सार बिथां निजोमसा बर' दिनैनि बिबार बावजेनगिरि आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सार बिथां निजोमसा बर' बिथांनिसिम हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। दा बे समाव मुंख्लंफोरनि जिउमानि गोजोननि थाखाय 7 मिनिट सम गसाइनि सेराव आरज खालामगोन। बड'लेण्ड मुंख्लं सनानि जोलुर बादायलायनाय बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननाय सुबुं फोनांजाब नेहाथारि आरो जोंनि एसोसिएशन कालचार सेक्रेटारि मोनसे समनि बारग' एमएलए जोङो दिनै बर'फ्रा नैबे थाखोसिम सफैनो हादों। सफैनो बेखौ इनिग्रेसन जोंनि गेजेराव सफैबाय। दा बे समाव बानजाय आफादजों सेबखांजानाय सबिनिर बेखौ बेखेवगोन। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। दा बे समाव दिनैनि नैबे 22थि बड'लेण्ड मार्टियार्स वर्ल्ड काप खैराबारि 2022 गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो थानाय लोब्बा थानाय दिनै माबा थाखाय गुरै खावलायबाय। दा बे समाव बेलुनखौ आलासिफोरनि आखायाव होनो थाखाय आं गुरै खावलायदों। बे समाव रायथि लानो सानदों। बिथांमोननि आखायाव बेलुनखौ जों मोनफा मोनफायै होयो। लोगोसेयैनो जा फारौ बे फारौखौबो जों होयो। लोगोसेयैनो दिनैनि गेम बेखेवगिरि फाइनाल गेम बेखेवगिरि सार बिथां दिपेन बर' आफादगिरि दुलाराय बर' डक्टर हिरण्डेका नार्जी सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनां गुरै खावलायबाय। मिस्टार आरिमत्त बसुमतारी सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनां गुरै खावलायबाय। मिस्टार बिनुद राभा प्रेसिडेन्ट भेलगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनां गुरै खावलायबाय। डक्टर उत्तम कलिता एसिस्टेन्ट प्रफेसर खैराबारि कलेज बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनां गुरै खावलायबाय। मिस्टार कमलेश्वर बर' हेड अफ द डिपार्टमेन्ट बड'इमाइल खैराबारि कलेज बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनां गुरै खावलायबाय। मिस्टार अपूर्व मित्रा प्रेसिडेन्ट चेम्बार अफ कमार्स खैराबारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनां गुरै खावलायबाय। दा बे समाव दिनै जा मोनसे हाबाफारि रिलिज अफ व्हाइट पिजन एन्ड बेलुन्स फर पिस एन्ड इन्टिग्रिटि दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आलासि बिथांमोनखौबो बेलुन आरो फारौखौ खनसेयैनो हगारनो थाखाय आं गुरै खावलायबाय।
बयखौबो आखाइ खबना बरायनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय दा बे समावनो जोङो दिनैनि जा फाइनाल गेम बेखौ बेखेवनो आखायाव लाबाय बेखेवगिरि सार बिथां बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव सफैदों आरो सार बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय पान्जाय आफादनिफ्राय खैराबारि कलेजनि गिबियावनो आङो मुंख्लं बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि केरियार दानाय गेलेनाया मोनसे फिजिकेल फिटनेस आरो लोगोसे जोङो बे लेभेलनिफ्राय ग्रासरुटनिफ्राय थांनानै स्टेट लेभेल नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि बाथ्रा जों रायलायदों बर'आव बेखेवनानै होबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों साबायखर सार बिथांनिसिम साबायखर बावहरबाय दिनैनि जा फाइनाल गेम बिबुंथि होनो थाखाय दा बे समाव मोनसे हाबाफारिखौ मावफुंसारदों दिनैनि खुंगा 22 बड'लेण्ड सनाका फुटबल बादायलायनायनि मेट्स कमिशनार सार बिथां कुमुद कसारी सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना गुरै खावलायबाय लोगोसेनो जागायजेननायनिफ्राय गेमखौ दैदेनबोनाय रेफ्रि मानगोनां बिथां दैसोम बसुमतारी स्टेट रेफ्रि बिथांखौबो सिनायथि गुरै खावलायबाय लोगोसेनो स्टेट रेफ्रि नीलम सागर बर' बिथांखौ सिनायथि गुरै खावलायबाय स्टेट रेफ्रि रमान्टिक सरनिया बिथांखौ सिनायथि गुरै खावलायबाय स्टेट रेफ्रि ननि बर' बिथांखौ सिनायथि गुरै खावलायबाय जोंनि जे माहारियारि सं मेथाइ बेखौ दामनो थाखाय गुरै खावलायबाय भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा जय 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 हे साबायखर थाबाय दा बे समाव दिनैनि गाहाय आलासि सार बिथांखौ बयखौबो आखाइ खबना बरायनो गुरै खावलायबाय दिनैनि जा बेखेवनाय हाबाफारि जों बेखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर दिनैनि जा फाइनाल मेच बेखौ नोंथांमोननो हानायसिम दिन्थिलांगोन जेब्ला नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअ'आव थाबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम दिनैनि जा फाइनाल मेच बे जागायजेनबाय नैबे रेड जार्सियाव वर्किं क्लाब आरो व्हाइट आरो रेड जार्सियाव दङ फेरेंगा क्लाब अफ डिजनी Boleh. Menyelangbai Ferga Club One Club menbai Pin awal finbai
मोननैबो हानजायानो समान समान बोलोजों गेलेगासिनो। गोल जासिगौमोन लोगोफोर। One goal sampai logover, saya kelabang baik. धन्यबाद आगिल सारलै बे समाव सिनायथि लानो खावलायदों जोंनि 37 नं खैरोबारि समस्तिनि मानगोनां MCLA सार बिथां भबेन्द्र बर' सार बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ लानानै गुरै खावलायबाय। आफादगिरि मानगोनां बाबुल बसुमतारी सार बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय सारसिम बे समाव सिनायथि लादों जोंनि गेजेराव नुजाथि फैनो हानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि सार बिथां धरणी बर' मानगोनां बिथांखौ बे सारनिसिम बक्तव्य राखिবৰ কাৰণে অনুৰোধ জনোৱা হ'ল। खुलुमबाय नमस्कार সকলোকে 22nd বড়োলেণ্ড মাৰ্টাৰ্ছ গোল্ড কাপ টুৰ্ণামেণ্টৰ আজি চূড়ান্ত এই খেলত ইতিমধ্যে আমাৰ মাজত উপস্থিত থকা দুটা দলৰ খেলুৱৈসকল খুব সুন্দৰ খেল চলি আছে। সাংস্কৃতিক কাৰ্যসূচীও সুন্দৰভাৱে আমি সকলোৱে উপভোগ কৰিলোঁ। আমাৰ মাজত ইতিমধ্যে উপস্থিত থকা আমাৰ এফচুৰ সন্মানীয় সভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়া, আমাৰ জেনেৰেল সেক্রেটারি ODC আমার নিজাম শাহ বড়ো ডাঙৰীয়া, আমার ইএম BTC নীলুত স্বৰ্গীয় ডাঙৰীয়া, আমার লামচৰাও ডাঙৰীয়াকে প্ৰমুখ কৰি উপস্থিত এই অঞ্চলৰ গণ্যমান্য বিশিষ্ট ব্যক্তিসকল, আপচুৰ সন্মানীয় নেতৃবৃন্দ,
মই জয়জয়তে বডোফা উপেন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়ালৈ মোৰ শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিছোঁ। Suji Boro, bitanku bisa mau komisi. Bisa. Kurang baik. Boleh baik. Legal separate no isi boleh sangat orang kelapa. Tu wanau awanan domani bisnia. Ini kira kelapa. Association ni lengai afadgiri Sarbitang Loksiram Boro. Tiga tadi Susin Forsalini Margana lengai afadgiri Sarbitang Soneshwar Boro. Sarbitangku kangsa ornai je pura neguri kau lebai. Khirabari Susin Forsalini Manganang lengai फोरोंगिरि Sarbitang Soneshwar Boro Sarbitangku सिनायथि गुरि खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइ जों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। Hei. Saudara খেলপ্ৰেমী ৰাইজ অহাকালিৰ পৰা এইখন খেলপথাৰতে অসমৰ প্ৰথম শ্ৰেণীৰ অন্য এক ফুটবল প্ৰতিযোগিতা আৰম্ভ হ'ব। অহাকালিৰ পৰা এইখন খেলপথাৰতে অসম ভিত্তিত চলি থকা প্ৰথম শ্ৰেণীৰ ফুটবল প্ৰতিযোগিতা আৰম্ভ হ'ব। তিনিচুকীয়া বড়োচা স্পৰ্টছ ক্লাবৰ উদ্যোগত চলি থকা অসম ভিত্তিৰ এই প্ৰথম শ্ৰেণীৰ ফুটবল প্ৰতিযোগিতাৰ প্ৰথমখন ফুটবল টুৰ্ণামেণ্ট অহাকালি এই খেলপথাৰতে আৰম্ভ হ'ব। গতিকে সমূহ খেলপ্ৰেমী ৰাইজক অহাকালি দলে বলে যোগদান কৰিবৰ কাৰণে আমি বিনম্ৰ অনুৰোধ কৰিছোঁ। অহাকালিৰ পৰা অসমৰ ইমূৰ পৰা সিমূৰ এই প্ৰান্তৰ পৰা আৰু এই খৈৰাবাৰীৰ মেঘনী ষ্টেডিয়ামত সমূহ ৰাইজৰ সহযোগিতা কামনা কৰিছোঁ। অহাকালি প্ৰথমখন খেল অংশগ্ৰহণ কৰিব অংক্ৰেমা FC ভাৰ্চেছ হৰিচিংগা FC। सिबिसाताव जोलुर मोजां मोनग्रा जोंनि मानिजाथाव रायजो राजा नोंथांमोन नैबे गेलेग्रा फोथारावनो गाबोननिफ्राय गुबुन मोनसे जोंहा जोलुर बादायलायनाय जागोन। ए ग्रेडनि बे आसाम नाङै जाबाय थानाय बे खनासिम बे खनानिफ्राय बै खनासिम जाबाय थानाय बे जोलुर बादायलायनाया गाबोन खैराबारिनि नैबे स्टेडियामावनो गिबिसिन जोंहा बादायलायनायखौ जों नुनो मोनगोन। ओंखायनो साफ्रोमबो जोलुर बादायारि दोलो नोंथांमोनखौ आरो लोगोसे जोंनि नायग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोबै फैना नैबे गेलेग्रा फोथाराव जोंजों हेफाजाब मदद होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन बड'सा स्पर्टस क्लाबा दैदेनबाय थानाय बे खेलाया जोंहा 14थि बोसोराव आगान होबाय आरो बे जों मोनबागोन जों खैराबारियाव मोननो हागोन आरो बेनिनो गाबोन गिबि सान
आरो बे गिबि सानाव गासिबो रायजो राजानि हेफाजाब आरो मददथिखौ जों गुरै खावलायदों भेरगाव जिल्ला आरो भेरगाव जिल्ला क्रिया सन्था आरो स्पर्ट्स अल इन्डियानि दैदेननायाव अल इन्डियानि जोंनि लिमिटेडनि दैदेननायाव जाबाय थानाय बे बड'सा बल क्लाबा गाबोन गिबि खेबनि थाखाय जोंनि नैबे गेलेग्रा फोथाराव जागोन आरो बेखायनो जोङो गासिबो रायजो राजानि हेफाजाब आरो मददखौ लुबैनाय एसेनोसै बान्था राननाय हाबाफारि दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों आरो बे साबसिन बान्था गेलेगिरि बान्था बावगिरि बिथांखौ जोङो जोंनि खाथियाव नायगिरदों दा दिनैनि जोबथा बादायलायनाय बे बादायलायनाया मोजाङै मोजां जालांबाय दिनैनि फिथाइ महरै फेरेंगा क्लाब बिजनी 3 अर्गें क्लाब डिमाकुसि 2 फारागथियाव देरहानो हायो बिजनी फेरेंगा क्लाब दा बे समाव दिनैनि जा प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि बान्था राननाय हाबाफारि दा बेवहाय जोंहा थिखानाय आलासि दंखायोमोन बिथांमोना जोंनि गेजेराव सफैखादों आं बिथांमोन 31 खैरोबारि बिटिसि एसटि कनस्टिटिउन्सि साबायखर थाबाय मिस्टार साबायखर थाबाय सारनिसिम सार बिथांखौ फाइनाल गेम सेरेमनि बे बान्थाखौ बावगोन बान्था बावगिरि मानगोनां बिथां बिनोद मोसाहारि बिनुधर मोसाहारि मानगोनां बिथाङा बावगोन आरो साबसिन गेलेगिरि बान्थाखौ मोननो हादों साबसिन गेलेगिरि बान्थाखौ मोननो हादों जार्सि नाम्बार 11 फेरेंगा क्लाब बिजनी मिस्टार सिमांसा ब्रह्म बिथांखौ गुरै खावलायहरदों जार्सि नाम्बार 11 फेरेंगा क्लाब बिजनी मिस्टार सिमांसा ब्रह्म मानगोनां बिथांखौ बे समाव बान्थाखौ आजावफैनो गुरै खावलायहरबाय बान्थाखौ बावगोन मिस्टार बिनुधर मोसाहारि बान्थायाव दङ मोनसे ट्रफि आरो 3,000 नोगोद रां बयखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय इयुनाव जाहाथे आरोबाव मोजां गेलेनानै जोंनि गेजेराव मोजां गेलेनायखौ 25 नं कालाइगाव विधानसभा समष्टिनि बारग' एमएलए सार बिथां महेश्वर बर' बिथाङा बान्थाखौ बावगोन बान्थाजों दङ मोनसे ट्रफि रानिं ट्रफि लोगोसे दा बेखायनो डिमाकुसि अर्गें क्लाबनि मानगोनां कचजों लोगोसे गेलेगिरि बिथांमोनखौ बान्थाखौ आजावनो गुरै खावलायहरबाय बयखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय समष्टिनि एमसिएलए मानगोनां भबेन्द्र बर' मानगोनां बिथाङा दिनैनि चेम्पियन्स ट्रफि बेखौ बावगोन बान्थाजों दङ मोनसे रानिं ट्रफि केप्टेन आरो गेलेगिरि बिथांमोनखौ फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय 20,000 बयखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय दा ट्रफिखौबो होखादो सानैसो ट्रफिखौ होग्राखौ नुला दा होग्राखौ नुला आसा खालामो जों इयुननि समाव आरोबाव मोजां गेलेनाय आरो हाइड्रजन जानानै साबायखर बावहरबाय Sampai semua kalau ini za pantaran na apa pari demikian champion team Association-nya
आफादगिरि पान्डुराम लक्ष्मीराम बर'